गासिबो सिनायखायो खोमा दां ना आदाखौ? गोबां सिनायो आरो गोबां सिनायाबो जानो हागौ। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट नामा? औ। ओरैनोथ' आंखौ नामाथ' आंना शंकर दैमारि ओमफ्राय ओरैनो सामथाइमबो बयबो मिथियो आरोना। सामथाइ आं दिनैसो मिथिदों सामथाइ ना। Hello guys, welcome back to my YouTube channel. Ini kalian vlog logofer. Salah kapal, kamu जों सफैबाय आरो नैबे गामिया अभयपुर ना मा होनदों बेयाव मोनफैबाय जोङो दा एसे लामा बेरायनो नागिरदों आरो बेसोरनि गामिखौ नोंथांमोनाबो एसे नायलांबानो जाबाय गामि एरिया आरो एसे देखायना होलांनि बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ओरैजाय खोमसि नुदोंना ओरैजाय बिस्रां स्रां उल्टासो थाबाय थानांगोनबा नै ओरैजाय बरिया मालायनाय फोथाराव इसा मैगं गायनो थाखाय हालेवनानै दोनदों थांनो नागिरदोंसै बाल्थिं लालायनानै ओइयाव फख्रि ना दैमा दङ नै इखैजा जि सुनो थांहांदों आरो जों गावब्रें गुब्रें जाजोब्बाय नै मोनफैबाय नालाय एबार गावबालि स्टाइलाव सालायसिब्रा एसे जेबो माने माबा थाखायाना न'आव थानाय बायदि इसोरनाबो गामिया एसे सिंखै आरोना भितोरानो जायो हाजोआबो खाथिना थांनो बारा गोजान नङा जोंनाबो हाजोआ खाथिना जोंनि बायदिनो एसे नुगुर माथो इसोरना खाथियानो एसे भितर नालाय एसे सान्ति आरोना सिरिथार जायगाया जा बरिया थानो जोंनि खैजानि बायदि आरो गामि बायदि मोनलायलायो न'नि गामि बायदि ओमफ्राय जों दा थांगासिनो नै ओरैजाय थायो बिजौखौ जायो बिजौखौ रुना जानोसै गोथाव जायोना ए जियानो जा थानिखौ जायो होनना मिथियो हो सान्दुङावनो नोंसोर माबासिगोन जाहैबाय रानथारनो नेरे बा जि साफा नुदों ओइ नेरजे हाजोआ ओइखिनिया जि गोजौखाना ओइ नैयाव जि सुनो फैदों जिसुनो फैनायानो साम' खनगासिनो सासेया साम' फिसा नायो साम' दाहोना नै साम'आ खनसो जानो लांनांगौ आयौ जि गुसुखा दैया जि स्रां ओंखारना दङ माने नै मानो खन बेयावनो दुगैखायो खोमा हाबाबासो नांगौबाय आंनाव नै मिमि माइसेयाव बायदि गाखोदो लोगोफोर आं दा नै गगामुगाव दंफैयोना लोगोफोर स' आं जायनाव दंफैयो बेसनाव सासे स्पेसियेल पार्सन दंफैयो आरोना आदा सासे स' आं दा नोंथांमोननो देखायनो थांगासिनो नै दा जों इयाव दंफैयो आदा गासिबो सिनायखायो खोमा दां ना आदाखौ गोबां सिनायो आरो गोबां सिनायाबो जानो हागौ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट नामा औ ओरैनोथ' आंखौ नामाथ' आंना शंकर दैमारि ओमफ्राय ओरैनो सामथाइमबो बयबो मिथियो आरोना सामथाइ आं दिनैसो मिथिदों सामथाइ ना सामथाइमबो मिथियो ओमफ्राय फार्स्ट अफ अल मोजां मोनबाय बिनानावखौ लोगो मोननानै ओमफ्राय जोबोद साडेनलि जादों जोंनि मिट खालामनाया साडेनलि जादों आं नुफेरखायाखैमोन आरो सिनायबावाखैमोन माने ज' फैनानैबो सिस्टारखौ माने आं सिगांनिफ्रायनो मिथिखायो सिगांनिफ्रायनो नायखायोमोन बिथांनि भिडिअखौ फाइनालि जोङो लोगो मोनबाय आरो जोबनायाव जोबोर मोजां मोनबाय लोगो मोननानै गाइस सापर्ट खालाम थाबैनो चेनेला ग्रथ जालांबाय थानाय मोजां ओमफ्राय आंनि भिउवार्सफोर दंबा अननानै चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होदो आरो बिथांनि भिउवार्सफोराबो आंनि चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके आदानि चेनेलखौ आरो खनसेन बुंलाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट आदाया कार्टुननि भिडिअ बानायबाय थायो आरोना इन्टारेस्टिं दा ओमफ्राय आदाजों दसे रायज्लायबाय थानोसै जोङो ओरैनो आरोना जोबोर मोजां मोनबाय जोंबो मोजां मोनदों फैनानै आदा इनिनोखा आरोना गगामुगावनो थाखायो खिन्थु आंनि हम डिस्ट्रिक्टआ बाक्सा आरोना
बाक्सा आं बेयाव नै स्कुलावसो फैदोंमोन आं फरायसालियाव सादेनलि बिनानावखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै मोजां मोनबाय जोंबो लोगो मोनगोन होननानै सानखायाखैमोन माने जोङो दसे सोरनाबा राना आंबो गिदिर गिदिर ना फिसा फिसा एसे गिदिरानो ओइयाव फैगोना फैयाखै ए मासे दंथारो बियो गैमारा नामा ओइला दङ दा आं होन्दोंना दंखायो नंखाय आं मिथिखायोना इसान फख्रियावनो आदाया ना सारनो नागिरदों आदानि ना सारनाय जानो थब्ल'नानै ना हमनो बोनांसिगोन इयाव मुस्रि लानानै सबबो लाबोहरो ओइ नाया फिसा फिसासो गिदिर गिदिरखौ मोनाखै आरोना ओइ दैया बारा गोथौ नङा नामा थौलेसो इमान गिदिराव नाखौ मोननायाबो गोखा जायो खोमा मोजांथार जायो ना गोखा थायोना इदि इदिया फोरानबाथाय जि साफा जायोथ' जानो गोदै गोदै आदाया थांसिगोन आरो टाउनाव मोजां थांबानो जाबाय गाबोन टाइम मोनबा फैफिनदो दसे ओं खामानिबो दङनो थांबाय थादो होमबा बाय बाय ओं दे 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 थांबाय था नै दे मोसालाय एसे साफादा नुदों ना सारबाय दं आरो नैबेयाव जोङो दा ना हमनो फैदों जोंखौ ना जाहोनो नागिरदों दहाय जाहोगोन होनदोंमोन ना ओमफ्राय दा मोनगोन ना मोना गिदिर गिदिर जानो ओमफ्राय आदाया थांबाय आरो आदा सामथाया नाव सामथाय मालाय भिडिअ बानायनांगौनो आरो ना एडिटिं बानायनो दङनो ओंखायनो थांबाय आरो बेयावनो माबा स्कुलाव टिचार मावखायो नालाय आदाया ओरैजाय फैखायो आरो ओंखायनो ओरैजाय फैनाय बाजिनो जोंबो फैफाखादोंमोन नालाय दहायो दा लोगो मोनबाय ओमफ्राय थांफिनबाय आरो बिराद मोजां मोनबाय आदाखौ लोगो मोननानै स' गासैबोथ' आदाखौ सिनायखायो जानांगौ स' आदानि गासैबो फेनफोराबो आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो आंनिफ्राबो आदाखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नै इसोरखौ नायदो बिसोरजों फैनानैनो दिनै आदाखौ लोगो मोनबाय माने दा थेंक इउ होनांगौ बिसोरखौ ना मा होनो नै बे बिथाङा बिसानि न'आव फैदों आरो जोङोलाय ना हमगासिनो नै मादैमोना मोनदों माने उन्दुजोब्बाय नालाय नैयो बारजों जाजोब्बाय नामा जाखो जि गिदिर गिदिर बा मा माइलैयो जि बिदां जाखादों माने हासार गोनांथार खोमा थाङैनो नामा गिदिर गिदिर जामारदों हाजोआवसो थांगौमोन टाइम मोनबाथाय थांसै गाबोन दिनै गोबाव जाबाय फरायसालि अबायपुर गुदि बर' गुदि फरायसालि एलपि स्कुल नायो सिगांनि फार्स्ट स्कुल साफान दिस्रांसो नै मासेथ' खोमोन गोलाव गोलावथारमोन ओमफ्राय खोमोनानो गैया मा नामथाय आदैलानि न' होनदों नामा बियो जोंहानि आदैलानि न' Baca kabar ini, nama apa? Nih sana. LP school naik school ya? LP, bayi muncul lah.
Imi. Imi eसे बुरजा जाबाय LP स्कुलावसो जाबाय बिबार बागान औ बबायपुर ये सोनापुर हा सोनापुर सोनापुर ya Sonapurनि गामि सिमेन्टसापुरियावबो सनापुर दङ जोंनि जनायावबो सनापुर दङ इयाव गगामुगावबो सनापुर गामिफ्रानो खेगोदा बेरायनो फैग्राफ्रा इनो ओरै खोमसि खोमसि नुजोब्बाय सिख्लाफोरखौ न'निनो गोजा होनांसिगोन नामा दा बेरायगासिनो आरो जों लामा लामा गिदिर गामियाव दा थांसै सिलिखा जादों नै मैथा थाना